हेलो लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय स' दिनैनि भिडिअ'आनो जाबाय जोंनि टंला कलेजाव मानगोनां डक्टर प्रभा बरुवा मेमनि फेयारवेल मिटिं दंमोन बिनिनो माखासे नुथाय नोंथांमोननि सिगाङाव आं शेयार खालामनो नागिरदों थ' बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै Good morning, ma'am. Good morning, ma'am. আজি উপস্থিত টংলা মহাবিদ্যালয়ৰ প্ৰধান লগতে মই মেমক দুআষাৰ চমুকৈ বক্তব্য ৰাখিব আহ্বান জনালোঁ মেগাজিনখনৰ বিষয়ে আৰু आराम्भनि गितखौ गायखांनानै टिचारफोरखौ मान फालि बावगासिनोमोन बेयाव गुबुन गुबुन बिभाग एबा बेलेग बेलेग डिपार्टमेन्टनिबो टिचार दंमोन लाइक पलिटिकेल डिपार्टमेन्ट हिस्ट्रि डिपार्टमेन्ट एसामिस डिपार्टमेन्ट इकनमिक्स डिपार्टमेन्टनि टिचारफोराबो फैनानै बाहागो लाफैदोंमोन मिटिङा डक्टर प्रभा बरुवा मेमा जोंनि एसिस्टेन्ट हेड टिचारमोन जोंनि डिपार्टमेन्टनि स' मेमनि गोबां बाथ्रा दङ मोजां मोजां बाथ्रा बुंनानै फोजोबनो हायो 65 इयार्स क्रस खालामबाय आरोना 65 इयार्सआव रिटायारमेन्ट जायोथ' सासे प्रफेसारा स' मेमा जोबोद डिसिप्लिन मेनटेन खालामोमोन आरो अरायसम डिसिप्लिनाव थानायखौनो लुबैयोमोन जोंखौबो माने मेमा क्लास खालामबाथाय एकदमबार लेट जाबाथाय 1 मिनिट 2 मिनिट लेट जाबाबो क्लासरुमाव हाबनो होखायामोन आरोना जेन गुबुन टिचारफोरा हाबनो होयो खिन्थु मेमा जुदि मालाबा फैनायाव लेट जाबाला मेमा अलरेडि क्लासाव हाबनानै थाखाबाला बयबो हाबनानै गिखायोमोन आरोना मेमा खिन्थु बहुत मोजां जोंनि डिपार्टमेन्टनि भितराव बे मेमानो बहुत एक्सपिरियेन्स थानाय प्रफेसारमोन आरो बहुत मोजांखिनि बुजायोमोन आरो बिलिभ मी मेमनि फेयारवेल मिटिं जानायनि 2 days लगेनो आङो एकदमबार मेमनि खोथा गोसोखांनानै आं स्टाडिखौनो खालामनो हाखायाखैमोन सुमा साहा মই যোগাযোগ কৰিছিলোঁ তাই গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটি এমএ ৰিজাল্ট এতিয়ালৈকে টংলা কলেজ 1970 এষ্টাব্লিছ হৈছে আজিৰ পৰা 50 বছৰ আগত এই 50 বছৰৰ ভিতৰত টংলা কলেজৰ পৰা কোনোৱে গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটি কোনো ডিপাৰ্টমেণ্টতে টপাৰ হোৱা নাছিল আৰু আমাৰ এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টৰ গৌৰৱ টংলা কলেজৰ পৰা তাই অল আছাম সেকেন্ড পজিশন আছিল ডিগ্ৰী আৰু ইউনিভাৰ্চিটিত গৈ তাই প্ৰিভিয়াছটো টপাৰ হ'ল কম্পিটিশ্যন বহুত টাফ আছিল তিনজনৰ মাজত ফাইনেলি তাই বিট কৰিলে সবকে
টপাৰ হৈ আমাৰ কলেজৰ গৌৰৱ আনিলে আৰু আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টলৈ গৌৰৱ কঢ়িয়াই আনিছে সুমা সাহা। তাইক যোগাযোগ কৰিছিলোঁ। তাই খুব মানে দুখ প্ৰকাশ কৰিলে ছাৰ চৰি গৈছে। फेस होबाय थानाया जोंनि डिपार्टमेन्टनि हेड सार डक्टर आब्दुल करिम। स' सारा बुंबाय थादों आरो 2020आव MA नि गुवाहाटी इउनिभारसिटियाव टपार खालामदों आरोना जोंनि टंला कलेजावनो फरायना थांदोंमोन डिग्रिखौ सुमा साहा गल्ड मेडेल मोनदों जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय। स' बेखौनो बुंगासिनोमोन आरो जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोंनि डिपार्टमेन्टनि थाखाय। অশেষ ধন্যবাদ। কেকটোত লিখা আছে উই উইল মিছ ইউ। বহুত দুখ লাগিল তোমালোকে মোক মিছ কৰিবা। মই এতিয়া কেক কাটিবলৈ লৈছোঁ। বিদায় সভা অতিক্ৰম কৰিলোঁ। আজি মোৰ ষষ্ঠখন বিদায় সভা। কাৰণ মই ওমেন্স ফৰামৰ লগত জড়িত হৈ আছিলোঁ। শিক্ষকসকলৰ কেইটামান ফাণ্ড আছে, ফাণ্ডকেইটাৰ লগত জড়িত হৈ আছিলোঁ। তাৰোপৰি আমাৰ শিক্ষক গোটৰ মই সদস্য। তাৰোপৰি মোৰ অধ্যক্ষদেৱে যিটো আনুষ্ঠানিক মোৰ বিদায়